Hello लोगोफोर दिनै इन्डिपेन्डेन्स डे नालाय जों पेरेड नायनो थांनो ओंखारदों आरोना बाबुनो आङो फिथा आरो दै इरि जगर लाखाबाय ओमफ्राय फुङावनो सिखारनानै दुगैबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै गोलोमफ्रुलायबाय आङो थाब सिखारदों आरोना 7:00-8:00 जायो नालाय ओमफ्राय नै जोंनि फिसालानि बिमानि ड्रेसा ओमफ्राय जों दा रेडि जानोसै आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो दखना गानबाय आरोना नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अन्नानै ओमफ्राय नै लिपस्टिकखौनो नागिरना मोनासै आरोना जि बाबुआ मायाव दोनखोथाय जि नागिरना मोनासै ओमफ्राय आङो बिमा दैनिखौनो लाना फैबाय आरोना बिमा दै माने आंनि बिजावजालिनिखौनो जिरायनोनो खस्थ' चेयारसो लाना जिरायनांबाय পেৰেড ময়দান পৰিদৰ্শন সামৰণিৰ অন্তত আজি सान्दुं गोसायावनो गथ'फोरा खर' गिदिंनानै जि दुलदुब दुलदुब गोलैबायहाय अन्थाव बाथावनो माने एसे दुरबलफोरा गोलैदो खोमा आरोना 10 जननि बारासो गोलैबावदो आं भिडिअ लाजोबनाय जायासै अन्थाव बाथावनो नै माने हुस गैयि बायदि जाजोबखादो आरोना बिदि गसंनाया थानाय जादों नालाय फुंनिफ्रायनो आरो सान्दुङाबो एथ' गोसा जि गोलैबाय अन्थाव बाथावनो गथ'फोरा ओइनै गोलैसोदो गरमा खस्थ' जासिबायलै आं अननो ओंखारसिबाय পশুপালকক 5,000তকৈ অধিক অসম চৰকাৰৰ সচিবৰ অধীনত ব্ৰিটিছে Lastnya nama? Oh, lastnya tuh. Ini benar, kau rasa? Nulalai gosong leh.
তেখেতসকলে আগবাঢ়ি অনুৰোধ জনাইছোঁ তৃতীয় আচাৰ্য কুলম কুমাৰীকাটা তেখেতক সি ইউনিট দ্বিতীয় পুৰস্কাৰপ্ৰাপ্ত তেখেতক সম্বৰ্ধনা দিব মায়ুৰ দাসো থিমলে নামে তেখেতক সম্বৰ্ধনাটি প্ৰদান কৰিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ দ্বিতীয় স্থানপ্ৰাপ্ত তামোলপুৰ HS NCC ইউনিট তেখেতসকলক সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিব মায়ুৰ দাস Bye bye hen deh babu. Deh, bye bye hen. नायखांनानै जोङो ओमफ्राय लोगो सासेया माबा खुन्दुं लायोनो आरोना फैबाय खुन्दुं लानो ओमफ्राय आइसक्रिम जाबाय